लाफा फुख्ल'दों लोगोफोर लाफा जानोसै फुख्ल'नानै गुबुं जाखाबायलै गुबुंथार जि गुबुं फंफंसो जाबाय अनजाया लाफाया अनजाया एकदम दाल दाल खालामथारनांगौ अनबाथाय साइज जाला नै लोगोफोर लाफाया आंना जाबाय खानाया खादासे मोनबाय दाख्लैबो जादोंमोन ओमफ्राय आं नोंसोरनो देखायलायासै फुनायखौ ओमफ्राय दिनै देखायबाय आरो जाबाय थांसै बुरजा दाजाबायहाय मैगङा बिदि फिसायावनो फुखायाबानो आरो देरबाथाय थें थें जागोन बेखायनो गोरलैयावनो फुखानांगौ ना बालाबाथियाजों लाफाजों संख्रि गोथाव मोजां लिमोनलायबावदोंसो लाफाया ना बालाबाथियाजों लाफाजों जा गोथाव जाखासिगोनहाय लोगोफोर गोथावआनो गैयै जाखाबाय साइसआव नायनानैनो गोथाव नुखाथारबायहाय लोगोफोर मादैनि ओंख्रिखौ दै हरबावनोसै ओमफ्राय नै बाहाय लावदुम नालि लोगोफोर आंना ना बालाबाथियाजों लाफाजोंआ मोनबाय संख्रि बानलु साखिजोबथारबाय आङो हेल' सोनाफोर जानोसैलाय मादैया लाफाजों नाजों लाफा न'नि लाफा खाजेननाय हाथायनि बायनाया बिदि लाफा मोदोमाब्रा दिनै फार्स्ट लाफा मैद्रु जानायखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय फुख्ल'नानै जानायखौबाबो बेखौ माने बाथोन रेडियाव दं नाखौ ओरै बाथोन बेबो बाथोन नायलांदोलाय लोगोफोर मादैनि जानायखौ न'नि बानलु दुन्दिया दाबायदियाव दुन्दिया बाथोनजों बिराद खहाबो फिसा स्कुलाव थांनो दावराव जादों आंहा जानायनि दावराव बिराद गोथाव जायो बे जोंनि हानि लाफा मुला सब मैगङानो बाहाय गायनाया
माने मुलाफ्राबो बिराद गोदै जायो। बुरजा जाथारगोन आं दिनै ओंखामखौ बिराद ओंखाम उखैदों। बोरैबा लाफा मोदोमलायदों बिदि मोदोमबाथाय गोथाव मोनथारो आङो। थाबथानो नागिरदों ओमफ्राय दैखौबो बारा लोंजाया दै बुरजा लोंबाथाय ओंखामबो जानो हानाय नङा बेखायनो मन' लांनो लोंबाय आं। ओमफ्राय ओरैबायदि मोजां बार बारदों आयु माइ हानाय दुब्लि बारियाव खम समायदों बे दा माइ हाहैनो लुगैलायथारबाय आं। ओंखाम माबार माबार जानानै माइ हाहैयोमोन दा गोदो दाबायदिया ओंखामाबो जि खहाबलाबायथारो दिनै। ओरैनो जाब्बा जुब्बा ओंख्रिफोरजोंनो जि खहाबलाबायो खामानि मावबा। आं एक्सारसाइस खालामगासिनो ना दामानि ओमफ्राय जा ओंखाम खहाबो ओंखाम जायो। उन्दुनो ओंखारलायबाय दिनैसो बिराद बुरजा ओंखाम जाबाय आं उदैयाव नारख'हैलायलायथारबाय। ओमफ्राय लोगोफोर जि बानलु आलौबायना ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर। बेखौ फुथुमुथाम आं हारसिं जानोसै नोंथांमोनजों जाबाय थाला भिडिअ आरो गोलावसिन जाबावगोन ना। बाय बाय।